नोंथाङा गिख्रंथाव केन्सार बेरामजों भुगिनांना दं नामा? केन्सारनि थाखाय गोसोआ लोरबां बायदों नामा? जुदिअ नोंथांनाव बे गिदिर बेरामा जायो, अब्ला मा जागोन नोंथां आरो नोंथांनि नखरनि सुबुंफ्रा? बेफोरबायदि जिंगाजों भुगिनो गोनां जादों नामा नोंथाङा? नाथाय नोंथाङा गिनो नाङा। मोननै बाहायथिखौ बाहायबाय थायोब्लानो बेफोर जेंनानिफ्राय उदां जानो हागोन नोंथाङा। बेनि थाखाय नोंथाङा बाहायनो नांगोन मोननै बाहायथि। केन्सारनि थाखाय सुबुङा जिउ जोबो बिदि नङा। केन्सारनि थाखाय थैनाया बांसिन दुखु आरो जिंगानि थाखायसो होनना रासियानि केन्सारनि गिदिर नायबिजिरसंगिरि डक्टर गफर प्रसाद रेड्डीआ बुंदों। बेनि थाखाय सुगार एबा सिनि जानायखौ गारथारनो नांगोन। जोंनि देहायाव सिनि मोनाब्ला माखासे जोंनि देहानि केन्सार बेरामनि जिउसाया ओरैनो गोमालाङो। दानिया फैदो नोंथांमोननो मा बाहायोब्ला केन्सार जानायनिफ्राय जानगाराव लाखिनो हायो नोंथांमोननो फोरमायनि। सेथि बाहायथि, गिलास गंसेयाव गुदुं दैयाव थाइसे लेबु फिथाइनि बिदै गलायना लानो नांगोन। बे बाहायथिखौ फुंबिलिनि उदै खालि समाव लोंबाय था। दान मोनथाम बाहायबाय थायोब्ला नोंथाङा केन्सार बेरामनिफ्राय उदां जागोन। नैथि बाहायथि, सानफ्रोमबो फुंबिलि समाव आरो हरनि समाव साहा सामुसआव जायखिजाया सामुस मोनथाम अर्गेनिक नारेंखल थाव लोंनो नांगोन। अब्लानो नोंथांनि केन्सार बेरामा मोजां जानायनि मिजिं दं। मख'नांगोन दि मेरिनेल कलेजनि मेडिसिननि मोनसे फोरमायथियाव बुंनाय जादों दि केम'थेरापिनिख्रुइबो मोजांसिन बे मोननै बाहायथिया होनना। रादाब फोसावगिरि बड'लेण्ड बुब्लि, क'क्राझार। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्टस कलेजआ। क'क्राझार सोहोरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्टस सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्टस.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्टस, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्टस सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।